एसेबां देखायनांगौ बेनि एसेबां इम्पर्टेन्टबो नंखाया स' देखायनाय जायसै आरो आं बाथौखौ उखैबाय नामा दसेनो सिरि मोनबाय नों सना दसेनो सिरि मोनबाय न' सिबना लानोसै लोगोफोर न'खौनो सिबनो मोनाखै फुंनिफ्रायनो ओमफ्राय नै बिसनाफोराबो आइदि जायो न' सिबना लानि दे लोगोफोर Lapi. Hai लोगोफोर गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरलायबाय लोगोफोर ओरैबायदि गरमखा ओमफ्राय गोलोमजोब्बाय आं न' सिबदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअखौबो जौसे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फैदो जि गरम आयौ आयौ न' सिबखांबाय लोगोफोर न' सिबदोंमोन नालाय आङो सिखारबाय सना सिखारबाय नै बिजि होनाया मादि जाखो सिखारबाय सनाया अबा सना उखैबाय सना लान्थिखिनो दे फेनाव थांसै न फेनाव थागोन नामा फेनाव थागोन नामा ने मादोद जा कारेन्ट थांबाय मा जागोन दे जाय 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 कारेन्ट थांबाय उखैबाय नामा दसेनो सिरि मोनबाय नों सना दसेनो सिरि मोनबाय दहाय बिदि बार नांदोथ' बाराव थांसै न बाराव थांसै नामा र' फेनखौ बन्द' खालामनि फेनखौ बन्द' खालामनि दुगैखांबाय खला होनोसै लोगोफोर आङो दिनै बिस्थिबार नालाय आं खला होनो नागिरदों आरोना दुगैखांबाय नै ओमफ्राय दायो खला जगार लानोसै आरोना दसे उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर
रेडि जाखांबाय लोगोफोर आं दायो खला होनोसै आरोना खेराबो गानबाय सिन्दुर लाबाय ओमफ्राय फथाबो लाबाय ओमफ्राय देलायखांबाय आं दायो खला होनोसै आरोना लोगोफोर रेडि खला होखांबाय लोगोफोर ओरैबायदि गरमखा जेनथेन ओमफ्राय आङो खला होनायखौ देखायनानै सानदोंमोन ओमफ्राय देखायनो हायासै जोंहा गासिबो फेमिलिया गासिबो ज' दंजोबो नालाय ओमफ्राय देखायनो हायासै आरो ओमफ्राय बेखौ एसेबां देखायनांगौ बेनि एसेबां इम्परटेन्टबो नंखाया स' देखायनाय जायासै आरो आं बाथौ खुलुमनायखौ ओमफ्राय आं दायो बाथौ खुलुमखांबाय आरोना लोगोफोर नै बाथौ फोथा लाबाय नै ओरैबायदि गरमखा मा बुंनोसै गरमथार लोगोफोर दायो मा मावनाय जायो आं भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन दे नोंथांमोना भिडिअखौ सुसिनो लांगोन ओरैबायदि गरम बा बोथोरा ओरैबायदि हरावहा अखासो हादोंमोन ओमफ्राय फुङावहा दायो सान्दुङा ओरैबायदि गोसा दुंबाय नालाय लोगोफोर गरमानो थानो हालाहाय लोगोफोर ओरैबायदि गरम जाखाबाय ओमफ्राय दायो माबा कारेन्टआबो थांना होदोंहाय लोगोफोर ओमफ्राय फिसालाया उन्दुगासिनो दङ दायो फिसालाखौ एसे उखैबाय खोमा एसे दौना लानोसै लोगोफोर दा दसे थानानै लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर खानाय थिखोबाय लोगोफोरनि गरमा हाला सहायनो ओमफ्राय आङो नै माखासे जि जोम मैया सुना होनाया रानजोबाखै बेनि थाखायनो आं बाहेरावहा लामहैनो नागिरदों आरोना लोगोफोर लामनानै हैनोसै सान्दुङा गोसा दुंनायावनो नङाबा राननाय नङा दायो कारेन्टबो फैबाय साहा फुदुंनो थाखाय गाइखेर फुदुंगासिनो दङ आं लोगोफोर ओमफ्राय न'नि मानसिफ्रा गासैबो साहा लोङोनो ओमफ्राय आं साहा फुदुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो गाइखेर फुदुंगासिनो नै गाइखेराबो गोदौबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं बेयावहा दै एसे होबाय आरोना लोगोफोर गाइखेर गोदौखांनायनि उनावहा ओमफ्राय बेनि उनावहाय आङो सापात सेनि गासैखौबो होखाजोब्बाय ओमफ्राय नै बिथिंजाय आं खान्थालनि बेगर रुगासिनो दङ बाथोन बानायनो थाखाय लोगोफोर खान्थाल बेगर बाथोन जानो नागिरदों दिनै ओमफ्राय आङो साहा हैनो थाखाय रेडि खालामजोब्बाय कापखौ लोगोफोर 8 जन मानसिनि 8टा काप लोगोफोर ओमफ्राय आं दायो साहाखौ हैनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर बाबा साया नै ओमफ्राय नैबे जाबाय खान्थाल बेगर आरो फानलु एवनाय आं दा बेखौ बाथोन बानायनोसै आरोना लोगोफोर आंना खान्थाल बेगर बाथोना जाबाय नै लोगोफोर आं दायो मोनानि थाखाय ना एवगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय नाजों मैथा एवनो नागिरबाय आरोना मैथा बाथोन ओमफ्राय ना दहाय सेनावहा एसे मोनदोंमोन ना फिसा फिसा ओमफ्राय बेखौनो ओमफ्राय नैबे ना ओमफ्राय आरो मैथाजों बाथोन एवनोसै आरोना लोगोफोर